बन्दनि समाव गारि सलायदोंमोन नाथाय बन्दनि समाव गारि सलायनानै ड्राइभार गौथुमजों बा जाय बिथांमोना बन्दखौ फोसावदों बिथांमोना जायबा गारि सालायना फैदों ट्राकजों बा ट्राक ड्राइभारखौ गांसे बिहु फालिजों बा गामसाजों बरायदों। मानि थाखाय बरायदों नोंथांमोना बेखौ मिथिखायो मानोना गारि बन्दमोन। बे गारि बन्दआव बे ड्राइभारा गावनि उदैखौ साननानै सालायदोंमोन नाथाय गुबुन ड्राइभारफोरा गोबां गिदों बे आयेनखौ नाथाय बिथाङा गियाखैमोन। दा बेनिखायनो बिथांखौ ड्राइभार बिथांमोना बरायदों। मानि थाखाय गिदों होनना बुंबाथाय गोबां ड्राइभारफोरा बेखौ सानदों जों गारि सालायलांबाय थागोन दा फैसा मोनगोन, जायफोरा बारथेगोन बे थैगोन बेहा फैसा मोनगोन। दा बेनिखायनो जायफोर बिथांमोना रांनि आंखालाव गोलैदों बिथांमोना बे फैसाखौ मोनगोन होननानै बिथांमोना गिखांदों। माथो थिग जों दा गारि सालायलांबाय थागोन हरखाब सोरबा दुखिया मानसिया बारथेथोंसै बे न'खराव मोनगोन फैसा। जोंथ' खालामा मालाबाबो ड्राइभारफ्रा, नाथाय बे बारथेनायखौ जों मा खालामनो? बे मोनसे जोबोर साननो गोनां बाथ्रा। दा बेनिखायनो बे आयेनखौ ड्राइभार बिथांमोनजों लोगोसे गोबां गारि सालायग्रा बिथांमोना सोंखारिदों आरो बेनि बेरेखा सोमावसारदों आरो बेनि बेरेखा बन्द फोसावदों। लोगोसे मोनसे दुखुनांथाव जाथाय, बे दुखुनांथाव जाथायानो जाहैबाय क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय NLB आफादनि केम्पखौ बोखारनो एबा लांदां खालामनो थाखाय आसाम पुलिसा लैहोर लैहोर गारि लानानै ओंखारलांदों आरो NLB आफादनि केडारफोरजों लोगोसे केम्पआव दान्थे बिदान्थे जादों। लोगोसे बे जाथायखौ लानानै गोबां बर'फोरा दुखु मोनदों मानोना बिथांमोना सरकारजों सावरायनानैसो बेहाय थादोंमोन आरो बिथांमोना बेहाय सिज फायार खालामनानै थादोंमोन। नाथाय बेहाय थानायखौ सोरकारा मा मेगनजों नोजोर लाखो बेखौ मिथिला। जायखिया लांदां खालामनो होदों आरो सोरकारनि बिथोनाव पुलिसा थांदों। बे पुलिसनि गोरोन्थि नङा, पुलिसा माखौ अर्डार मोनो बेखौनो खालामनांगोन मानोना बे सासे मावथि, सोरकारनि मावथि। सोरकारनि मावथिया सोरकारा थां नों बेहाय थांबा थांनांगोन, थां नों बेहाय थांबा नों थांनांगोन। दा बेनिखायनो बेहाय पुलिसनि गोरोन्थि गैया, बे जाबाय सोरकारनि गोरोन्थि। सोरकारा माखौ बुङो बेखौनो मावनांगोन। दा बेनि गेजेरावनो बे बाथ्राया सोमजिखांदों। आसाम पुलिस आरो NLB आफादनि गेजेराव दान्थे बिदान्थे खालामनाय भिडिअआ आथिखालाव बर' बिजोंनि ससियेल मिडियायाव गोबां गोसारदों आरो बेनि सायाव जोंनि बर'नि खौरांगिरि बिथांमोना पुलिसनि सायाव सोंथि खालामदोंना खालामाखै बेखौ फैबाय थानाय समाव मिथिगोन। मानि थाखाय बोखारदों, सोर बोखारनो होदों बेखौ सोंथि खालामदोंना खालामाखै बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन। दा बिदिनो गोबां जाथाय जागासिनो दङ जोंनि बे हालामाव बा बिटिआर ओनसोलाव। बिटिआर ओनसोलाव दाखालिबो आरो बै दाखालिबो गरेस्वर हालामावबो गुलि गावनाय जाथाय जादों। बिदिनो गोबां जाथाय जागासिनो दङ। क'क्राझाराव थैनाय, निउ इयाराव क'क्राझाराव गोबां थैदों, बुथारनाय जाथाय बेबायदि जागासिनो दङ आरो दसेनो सोरबा रां लुथिनाय माखासे जाथाय जागासिनो दङ। दा जेनेबा जायबा गामसाजों बरायजादों बेनि भिडिअखौ नायदो अब्ला नोंथांमोना बुजिगोन। আমাৰ ভিডিঅ'টো কোনে কৰিব? আচ্ছা আপোনাৰ যে গাড়ী আনে আপুনি লৈ আহিছে গামোচা এখন আপোনাক মিলাই দিছোঁ ড্ৰাইভাৰৰ নামত। আমি যে বন্ধ যে আজি দুদিনৰ পৰা যে বন্ধ দিছে আপুনি এই বিষয়ে আমাক নহয়, এতিয়া মালিকৰ লগত একো নাই। আপোনাৰ সিদ্ধান্তটো আপুনি কি বুলি ভাবে কওক? এই বিলখন চৰকাৰে ল'ব লাগে বাপচ নে আপুনি ভাবে যে এনেকৈ কাম কৰি যাম? আপোনাৰ ঘৰটো আমাৰ নিচিনা আমিও চালকে হয়। আমি গোটেইকেইটা চালক হয়, ট্ৰাক চলাওঁ আমি। মোৰ ট্ৰাক এই ডিপুত থিয় আছে। আপুনি 14 ট্ৰাক চলাওঁ মই লোড কৰি আছোঁ। অপমান কৰিছোঁ জানো? আপুনি নিজে ভাবক এই কথাটো। পৰিয়াল আপোনাৰ ঘৰতো আছে। আপোনাৰ যদি ভগৱানে নকৰক লাহে লাহে যাবি, এই আইনখন যদি আহে তেতিয়াহ'লে ঘৰৰ দুখন কেনেকৈ চলিব, পৰিস্থিতিটো কেনেকুৱাটো আপুনি হৈ যাব। আপুনি একজন অবুজন ড্ৰাইভাৰ হ'ল, সেইটো কাৰণে আপোনাৰ গাড়ীখন ইয়াত থাকিব, বাকী যি গাড়ী আহিব ৰতন লাইন লগাই থাকিব। ঠিক আছে? এই ভিডিঅ'টো মোৰ মেনেজাৰক দিব পাৰিব নেকি? হ'ব আপুনি ভিডিঅ' মোক ইমান মানুহে ভিডিঅ' মিডিয়াত ভাইৰেল হ'ব। আপুনি নিউজত পাই যাব। মিডিয়াত চাই লওক, আপুনি মিডিয়াত ভাইৰেল হ'ব, আপোনাক ভিডিঅ' দিয়া নহ'ব।